हेलो लोगोफोर नै मादैया दिनै 26 जानुवारि ओमफ्राय जोंहा हार्बेलाइफनिफ्राय 26 जानुवारिनि पिकनिक पार्टि दं नालाय बे थांनायाव थांनाय आरो बे पिकनिक पार्टियाबो जोंहानि खाथि न'सुंसेनि गौरां पार्कआवनो खालामलायबायहाय दाउखि पार्कआवनो ओमफ्राय बाहाय मा आयोजन जादों थांसै आं सोर दङ sonapwr नोंथांमोननोबो दा आङो एसे शेयार खालामनो नाजागोन बिदिब्ला नोंथांमोनहाबो आंजों दसेखिनि थफादो सुर खालामलांसै आंबो भिडिअखौ मा नुयो मोनबाय गौरां बेटारि मोनबाय नै मालाय लोगोफ्रा जि मोसागासिनोमोन आंखौ नुलाय लोगो जि मालाय खुसिथार हनै मोसागासिनो ओमफ्राय आंहाबो मोसानो लुगैनाय हाला थांनाय लोगो मोसानायनि माबायावसो जइन जाहैबाय आङो थुलारासि नालाय लोगोफोर माथो होनबावनो आरो नुदोंना लोगोफोर सौहैनाय लोगो सेल्फि लानाय माबा लानाय मादैया ओमफ्राय जि गानाबो मोजां दामथारदोंमोन नालाय अयथासारनो थानो हायैनि एकदम सौहैनाय लोगो मोसालायबाय मादैया मादै थुलारासिया थानोनो हाया मोसायाबानो माथो होनबावनो मादैनि आखलखौलाय मालाय हनै सासे आब'आ आंनि खानायाव बिबार थुनो जि नागिरबाय थादों मिनिनानैसो थैखागोन गावस्राबो बिबार थुजोबलायबावनाय बेनो नायदो दे नै आब'आ आंनि खानायाव माबायदि बिबार थुदों नायलाय ओमफ्राय आंहा आन्दायलायबायसो मा खालामदों होननानै गावस्राबो थुनायखाय आंहाबो थुनांगौ नामा बेनो मारै खालामना होखो खानायाव लागायनानै होबाय जा फाग्लि गोजाखा इन्टारेस्ट गोजा जोबथारलै जोंना हार्बेलाइफ ग्रुपनि मेम्बार्सफ्रा गासिबो मोसाखावरि गोजाजोब मोसानोल' मोजां मोनथारो आं बायदि जोब गासिबो मोसागिरि जोब दै गानाबो जि मोजांमोन गैया होनोनो हायासै लोगोफोर माथो होनबावनो आरो नै जोंहा हार्बेलाइफनि मम्मि मेम हनारा बेनो जोंना हार्बेलाइफना नै जोंहा जि फुसका सेलायलायदोंहाय फुसका जानो बिस्कुट गेम नै जोंहा देबा गसारा आई बाबू कितने क्लास में पढ़ाई करते हो आप बोलो 2 क्लास वाओ रेडी आयु माथो नोंसो नोंनि सानो सब लोग रेडी नहीं हुआ रेडी बावैसो एसे गोबाव जाबाय रेडी सब लोग रेडी 1 2 3 चला बेचारा चला खाओ मिला चला नीचे कट करा ऊपर हिला दे मिलने वाला है चलो कोशिश करो हाँ माथा छूटो हो गया नै
लोगोफोर जोंहा मिउजिक चेयार खेला गेलेदों बिमा बिमायाबो इन्टारेस्ट जाथारदों बिरादनो बिदिनो 26 जानुवारिनि मुङाव बयबो बिमाफोरबो फिसाफोरबो एसे गेलेबाय नै राजानि थिमि मोनजादों राजानि थिमि लोगोफोर बहुद मिउजिक दामनायनि थाखायनो आङोहाय आंनि रायलायनाय जानाय गासिबो साउन्डखौनो होनो हायासै लोगोफोर ओमफ्राय बेनि थाखाय गाज्रि दामोनसै ओमफ्राय ओंख्रिफोराथ' बिराद बुरजा आइटेम दंमोन थास' बिसंबो दंमोन ना खर'जों थास' बिसंजों दाउ अमायाथ' कम्पालसारिखा लोगोसे आरो ना गोरलै गोरलैनि बाथोन देनाय दंमोन आसार थासार गासिबो दंजोबो बहुद बुरजामोन जानायफोरा ओमफ्राय गोथाव गोथावबो जाथारदोंमोन बेल' जाहैबाय दुखुआ आंनि जानाय रायलायनाय जेबो नोंथांमोननो आङो दिन्थिनो हायासै बेनि थाखाय नोंथांमोननाव माफ बिनाय जाबाय इन्टारेस्ट जाथारदोंमोन जोंहानि 26 जानुवारिनि पिकनिक जानाया बेखायनो आं नोंथांमोननाव निमाहा बियो आंनि रायलायनाय आसलि साउन्डखौ होनो हायैनि थाखाय जोंहा नैबे आब' मेमा सेस बे जानायखौ रेडि खालामजोबदों आरो सोरनोबा ओंखाम संनायनि मा होनोमोनलाय आब' ओंखाम संनायनि अर्डार नांगौबा नैबे आब' सायानाव अर्डार लानो हागोन ओमफ्राय आंनाव कन्टेक्ट खालामनो हागोन आरो आब' ओरैनो दा एसे बिराद गोदाव संदों बे आब'आ ओमफ्राय बेनो गासिबो जों क'क्राझार एरियायाव संजोबो ओमफ्राय नैबे आब'मोनहा मालाय जि मोजां खुरदों नै बरिया मिथिखागौ जोंना क'क्राझारना बयबो बिसोर मेममोनखौ नोंखौ नाहरनानै सानदादों आदा नोंखौ नाहरनानै मुस्रा सादों गेर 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 मुस्रा सादों आदा होननायखौ मोसालायदोंमोनहाय आङो इन्टारेस्टनो गैया होनोनो हायासै गैला जाला मानसिया अबस्थायानो फैबाय आं गारनानै खोदोमथला हा मोसानानै मेंनानै थैसै लोगोफोरनाय फैबाय आङो ब्रिज मोनबाय